खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मैया भारतनि 77थि सुबुंखान्थि सानखौ हादोरनाङैनो मेहेरगोनाङै फालिदों। बेबायदिनो भारतनि 77थि सुबुंखान्थि साननि गोग्गाथाव फालिथायाव मैया आसाम बिधानसभानि लांगोनायावबो 77थि सुबुंखान्थि सानखौ फालिनाय जायो। माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा आरो बिथाङा समाजारि बिजोङाव फोसावदों। आं दिनै सुबुंखान्थि सानाव माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनो मोननानै गोजोननाय मोन्दों। सुबुंखान्थिनि बे फोरबोआ जोंखौ खौसेथि, समानथाइ आरो बिदा फंबायनि फोरोंथाइ होयो। जों बे सुबुंखान्थि सानाव साफ्रोमबो सुबुंफोरनो गोसो गोरबोजों हामलायथि बावहरो होनना बिश्वजित दैमारिया गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनै मिरु एबसुआ सनितपुर जिल्लानि बाथासिपुराव 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ फालिगोन। आद्रा थानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौ थि समावनो मावफुंनांगौनि दाबिजों एबसुआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो अमित शाहनो 10,000 पस्टकार्ड आरो 5,000 इमेल दैथायहरगोन होननानै बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानि गोथौ ओनसोल थामहिनबा रंलाम ओनसोलाव रैखाथि हान्जा आरो बिग्रायारि हान्जाफोरनि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि बिग्रायारि हान्जा आरो आसाम राइफल्सनि गेजेराव जादों होनना खौरां मोननाय जादों। मोन्नैबो हान्जानि गेजेराव समबारखालि एबा मैया 3 घन्टासो गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन। नाथाय दासिम रावनिबो जिउ खहा जानाय एबा रावबो जोखोम जानाय खौरां मोननाय जायाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। गुवाहाटीनि बरसापारा स्टेडियामाव जानाय निउजिलेन्डनि हेंथायै जानाय 3थि T20आव भारतआ देरहाबाय। बे मेचनि थाखाय भारतआ गावनि 10आव मोननै सोलायनाय खालामदों। गुबुन फारसेथिं निउजिलेन्डआ गावसोरनि हान्जायाव मोनसे सोलायनाय खालामदों। भारतआ मेचआव निउजिलेन्डनि हेंथायै गावसोरनि गोहोमथिखौ सोलिबाय थादोंमोन आरो देरहानो हादोंमोन। अभिषेक शर्मा आरो केप्टेन सूर्य कुमार यादवनि बेरफ्रुसार इनिंसनि 3थि T20आव निउजिलेन्डजों होनाय 154 राननि थांखिखौ 10 अभारनि गेजेरावनो मोनहैनायाव भारतखौ मदद खालामो, जेराव अभिषेकआ 20 बलाव गासै 68 रान बुदोंमोन। बेबादिनो आरो केप्टेन सूर्यआ 26 बलाव गासै मोन 57 रान बुदोंमोन। बेनि अनगायैबो ईशानआ मोन 13 बलाव 28 रान बुदोंमोन। मख'नो गोनांदि भारतआ इनिंसनि गिबि बलावनो सन्जु सैमसननि उइकेटखौ खोमादोंमोन। मोजां बलिं दिन्थिफुंनायनि थाखाय भारतआ बेरेखा हान्जाखौ 9 उइकेट खोमानानै 155 रानाव लाखिनो हायो। बे मेचआव जसप्रीत बुमरा आरो रवि बिश्रय बिथांमोनाबो फिन खेबसेबाव गावखौ भारतनि जौसिन बलार महरै फोरमान खालामनो हादोंमोन। क'क्राझारनि गिख्रंथाव जाथायनि उनाव थांनाय 20 आरो 21 जानुवारि खालाराव क'क्राझार आरो चिरांनि नेट सिबिथायखौ साननैसोनि थाखाय बन्द' खालामदोंमोन। बेनि उनाव फिन आरोबाव समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव 26 जानुवारि खालारनिफ्राय 14 फेब्रुवारि खालारसिम बिटिसि ओनसोलाव मबाइल नेटवर्कखौ बन्द' खालामनाय जागोन होनना समाजारि बिजोङाव गोसारनाय एबा फोसावनाया नंखाय होनना मिथिहोदों क'क्राझार पुलिसआ। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द फेस्टिभेलाव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय। 19 बोसोर बैसोनि सासे सावथाल लाइमोनखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। सोलिबाय थानाय उदालगुरि भैरबकुन्द फेस्टिभेलाव सिनाय मोनै दुथां सुबुंनि हान्जाया 19 बोसोर बैसोनि मुन्सि हेम्ब्रम मुंनि सासे लाइमोनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। बेनि अनगायैबो सासे नेपाली सुबुंखौ बुथारदों होनना खौरां मोननाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि क'क्राझाराव जानानै थांनाय माहारियारि एबा हारियारि दाङाबाजिखौ उदालगुरियावबो लाबोनो सानदों नामा एबा उदालगुरियावबो लाबोनो नाजादों नामा खायसे दुथां सुबुंफोरा? फिन आरोबाव बर' आरो सावथालनि गेजेराव हारियारि दाङाबाजि लाबोबावनो नाजादों नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। जों मिथिगौ क'क्राझारनि कारिगाव जाथायनि उनाव बर' आरो सावथालनि गेजेराव सोमजिनाय गिख्रंथाव थासारिया गोबां सावरायजादोंमोन आरो गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। थांनाय 25 जानुवारि खालारखालि फुंनि 12 रिंगायाव 19 बोसोर बैसोनि मुन्सि हेम्ब्रमखौ गाग्लोबनायखौ लानानै ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजिदों। जाय जाथाया हारियारि दाङाबाजिनि फारसे थांहांनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै उदालगुरि जिल्लायाव क'क्राझारनि जाथाय बादि जाहाथे जाया बेखौ नोजोर लाखिनानै सानथालि फरायसा आफाद, एबसु आरो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै सावरायलायदों आरो थासारिखौ गोजोन लाबोयो होनना मिथिनो मोननाय जादों।
मैया 26 जानुवारि हादोरनि 77थि सुबुंखान्थि सान। बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायाबो हादोरनि 77थि सुबुंखान्थि सानखौ एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। हाबाफारि बायदियै माहारिनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन बर' कसारी अनसाय गाव खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबनानै थांखांनायनि उनाव आलासि महरै बाहागो लादोंमोन BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय कुमार नार्जारी, UBPOनि आफादनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारी, BKWSनि गासैबो मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसेनो बर'नि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। BKWSनि बोसोरारि फोरमायथि 2023 आरो 2024नि थामथि खोन्दोखौ बेखेवनानै होयो खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै हारिमुवारि दिन्थिफुंनाय, हादोर अनफावरि हान्जा मोसानाय, हादोर अनफावरि मेथाइ, जायगानि फरायसालि, हारिमुवारि आफाद आरो जायगानि रोजाबगिरिफोरनिफ्राय गुबुन गुबुन मोसानायखौ दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बयजोंबो मोजां मोनजाग्रा रुंसारि जुबिन गार्गखौ मोनसे मान बावनाय हाबाफारि बानजायदों। मुम्बाइनि सासे आर्टिस्ट बिजु कुमार रामसियारि बिथाङा बिथांखौ मैया मान बावदों। मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों बिथाङा जुबिननि मुसुखायाव मान बावदों। मैया फुंबिलियाव महरगिरि बिजु कुमार रामसियारि बिथाङा सनापुरनि गोथै सावनाय थिलियाव नुजाथिदोंमोन आरो जुबिन खेत्रआव रामसियारिया महरगिरिनि सन्मानाव मोनसेनि उनाव मोनसे गोबां मेथाइ रोजाबदोंमोन। महरगिरि बिथाङा बुङोदि फुंनि 11:30 रिंगासोआव जागायनाय बे जर'खा हाबाफारिया हरनि 9 रिंगायाव जोबदों। बिथांनि जिउमाया अराय सोरगोआव गोजोनै थाहैथों होननाबो फोरमायो बिथाङा। मैया भारत हादोरा 77थि सुबुंखान्थि सानखौ फालिदों। राजथावनि दिल्लीयाव सुबुंखान्थि सान हाबाफारिखौ हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजोआ दैदेनदोंमोन। बे बोसोराव इउर'पियान पार्लियामेन्टनि आफादगिरि एन्टनिय' कस्टा आरो इउर'पियान कमिसननि आफादगिरि अर्सुला फन डेर लेयेनआ गाहाय आलासि महरै हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। माहारियारि मेथाइ बन्दे मातरमनि 150थि बोसोरारि फालिथायनि समाव बे बोसोरनि सुबुंखान्थि साना जर'खायै मख'जाथाव। आगोमा साजायनाय राजपथआव मैया गासै बुहुमखौनो भारतनि रौनिया गोहो आरो हारिमुवारि उनमोनथायनि मोनसे आगोमा गोरोबलायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। राफेल, सुख'ई आरो जुगुआर बायदि बिरखंफोरा अख्राङाव दिन्थिफुंदों। पेरेड नायनो थाखाय गासै 10,000सो जुनिया आलासिफोरखौ हांख्रायहरनाय जादोंमोन। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ इउर'पियान पार्लियामेन्ट आरो इउर'पियान कमिसननि आफादगिरिफोरजों लोगोसेनो दोरोङारि हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन। मैयानि सुबुंखान्थि सान फालिनाय समाव गोबां रायजोनिफ्राय सहैनो हानाय गावनि हारिमुवारि मोसानायखौ दिन्थिफुंनाय बायदिनो बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौबो दिन्थिफुंहैनायखौ नुनो मोन्दोंमोन। बड'फानि गोथार थावनिखौ मुलुगनि समायना आरो थुलुंगानि थिलि महरै जौगाखांहोनाया जों बयनिबो बिबान। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया आसाम सोरखारनि अनसुंथाइजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालि जौगानाय आरो लुफुंनाय दतमानि थुलुंगाफुरिखौ बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो थुलुंगाफुरियाव गोदानै लुफुंजानाय आलासि जिरायसालि नब्लांखौ बेखेवनानै होदोंमोन आरो बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म, लोगो गेलेमु नेहाथारि पुर्नसिं बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथांजों लोगोसे जिल्लानि मावथि बिबानगिरि बिथांमोन, दख'रानि बिबानगिरि आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादोंमोन। मैया हादोरनाङैनो सुबुंखान्थि सान फालिनाय बायदिनो मेहेरगोनाङै क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायावबो 77थि सुबुंखान्थि सानखौ फालिनायाव माहारिनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। 77थि सुबुंखान्थि सान फालिथायनि सानाव क'क्राझाराव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया खोथा होखानाय बायदियै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव
एबसु, XNDB, UBPO आरो आसाम सोरखार, भारत सोरखारनि जथायै जानानै थांनाय BTR एकर्डखौ दिनै फालिनो थाखाय साखाफारा जादों। 27 जानुवारि खालाराव BTR गोजोन गोरोबथा जानाय एबा BTR गोजोन गोरोबथायाव सागान खालामनाय सागानगिरिफोरखौ दिनै BTC सोरखारा मान बावगोन होननानै थांनाय सानखालि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया फोरमायदों। मैयानि हाबाफारियावनो क'क्राझारनि असमिया प्रदितिन खौरां बिलाइ आरो निउज 18 चेनेलनि गागि खौरांगिरि सरस बसुमतारीनो 77थि सुबुं खुंथाइ सानाव साबसिन खौरांगिरि बान्था गथायदों BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। हादोरनाङैनो सुबुंखान्थि सानखौ गोसो गोरबोजों फालिदों। बे सुबुं खुंथाइ साननि रंजानायनि गेजेरावनो माजुलियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जालाङो। मैहुर खालामग्राफोरा गासै 50निबो बांसिन दावबायारि दावफोरखौ बुथारनायखौ नुनो मोन्दों एबा बोखांनो मोन्दों। माजुलिनि कामारगाव फोथारनिफ्राय थैनाय दावफोरखौ बोखांनो हादों। फारसेथिं मैहुर खालामग्राफोरा बासा बानायबाय थानाय समावनो बुथारनो नाजानाय गासै 8 दावफोरखौ फाहामथायनो हादों एबा फाहामथाय होनो थाखाय खाबु मोन्दों। हाग्रानि दावफोरखौ बुथारनायनि उनाव हाग्रा बिफान आरो पुलिसा थाबैनो राहाखौ लादों। बेराफारसेथिं बे जाथायखौ लानानै माजुलि पुलिसा ओनसोलनिफ्राय गासै 13 हौवा आरो 4 आइजोफोरजों लोगोसे गासै 17 सुबुंफोरखौ खादों। बिसोर साफ्रोमखौबो सोंनाय फिननाय खालामनो थाखाय बङाइगाव पुलिस थानायाव दोननाय जादों होनना मिथि मोन्दों। बेनि सोमोन्दै हाग्रा बिफाना बुंनाय बायदिब्ला गुबैयै बे गिदिर फोथार एबा खोला लामा हावरानि खाथिनिफ्राय पाटिया गावसिम बे फोथारनि गुबै जेंनायाव मोगा मोगि जानांनाय गासै थौले मेलेमफोर गोनाङानो बेफोरबायदि जाथायखौ खालामदों होनना मिथिहोदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय आरो दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन। राजखान्थिनि मिथिङाव बाहागो लाफैनाय सासे बर' आइजोआ गथ' जोनोम होदों। जाथायनि बागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो BPFनि मोनसे मिथिङाव बे जाथाया जानो मोन्दों, जेराव मोदोम गोरलै आइजोआ BPFनि जथुमाव बाहागो लाफैनानै बेबादि जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों। नाथाय बेबादि आइजोआ मानो फैनांगौ? बे सोंथिखौ गोबां सुबुंफोरा बुंथिदों एबा सोंथि दिखांदों। माखासे सुबुंफोरनि लिंनायावनो मिथिङाव एबा मिथिंसालियाव फैनो गोनां जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दुखुनांथाव बाथ्राया बेसो, सासे मोदोम गोरलै आइजोआ गावनि उसुबिदा देहाखौ लानानैब्लाबो मानो फैनो गोनां जाखो? जिउ खुंनायाव सोलायनाय आरो जानाय हुदाफोरनि गाज्रि जानायनि थाखाय लिरथाय बांनाया आथिखालाव मोनसे सरासनस्रा जेंना जानानै फैदों। देहानि लिरथाया बांनायजों लोगोसेनो देहानि गुबुन गुबुन जेंनाफोराबो बांलाङो। बेबादि थासारियाव जुदि नोंथाङा बारायनाय लिरथायखौ खमायनो लुबैयो, अब्ला नोंथाङा गावनि आदाराव गोथां बुट एबा मुगु दालिखौ जाफादेरनो हागोन। गोथां बेट्सआव भिटामिन B6, भिटामिन C, आयरन, फाइबार, पटेसियाम, कपार, फस्फरास, फलेट, राइबोफ्लेविन, मेग्नेसियाम, नियासिन बायदि भिटामिनफोरा गोबां बिबांनि थायो। बेफोर गासैबो देहानि गोबां मुलाम्फा होयो। गोथां मुग दालियाव थानाय फाइबारा नोंथांनि उदैखौ गोबाव समसिम आबुं लाखिनायाव मदद खालामो, जाय बांद्राय जानायखौ होबथानो हायो। मख'नो गोनांदि नोंथांमोना सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु, लेबुनि रोसि आरो संख्रिजों गलायनानै जानोबो हागोन। मैखौ नोंथांमोना सानफ्रामबो जायोब्ला नोंथांनि गोहोआ मोजां जागोन आरो देहानि थाखाय नोंथांमोननियाव गोबां प्रटिन फैगोन। भारत हादरनि 77थि सुबुंखान्थि सानखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउस बागानसालियाव माखासे हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो ओंथिगोनां बिबुंथि लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथांजों लोगोसेनो आफादनि मावथि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। पद्मश्री बान्था 2022नि थाखाय सायख'जादों डक्टर जगेश देउरि बिथाङा। सेरिकालचारनि गोजाम हारिमु आरो बिगियानाव मख'जाथाव बिहोमाखौ नोजोर होनानै भारतनि जौसिन नोगोरारि बान्था 2022नि थाखाय डक्टर जगेश देउरिया सायख'जादों। मख'जाथावदि डक्टर देउरिया जर'खायै क'क्राझार आदाबारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्कखौ जौगाहोनायाव बिथांनि संदाननाय बिफावखौ बे बिथिङाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय महरै बयजोंबो सिनायजादों। बिथांनि नाजानाया सेरिकालचारखौ फोथांफिन्नाय, गोदान दिहुननाय आरो अरायथा जौगानायाव गोबां मदद होदों, जायनि थाखाय जायगानि हारिमुगिरि, आबादारिफोर आरो गामियारि रांखान्थिया मुलाम्फा जादों। थांनाय माखासे बोसोरफोराव डक्टर देउरिया दिहुनथाय आरो गुनखौ जौगाहोनो थाखाय बिगियानारि आदबफोरखौ सोफादेरनायजों लोगोसेनो दोरोङारि मुगा आदबफोरखौ संरैखा खालामनो थाखाय मेंनो रोङै खामानि मावनानै जोबोद बावसोमना दिन्थिबोदों होनना मिथि मोनदों।
चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 21थि थान्दै जखन्थाइखौ 24 आरो 25 2026 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिडली चिरां दखरानि सिङाव थानाय गुरुबासा ओनसोलनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां फोथाराव खुंफुंनाया जोबनानै थांबाय। हाबाफारि बादियै थान्दै मेलाव चिरां जिल्ला एबसुनि मानगोनां बुंथिगिरि अबिनाश नार्जारी बिथांनि मासि लानानै सामलायनाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। थान्दै मेलाव नोजोरबारि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी बिथाङाबो। भारतनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि हाथरखि रोहित शर्मा आरो हरमनप्रीत कौरखौ पद्मश्री बान्थाजों मान होनाय जागोन। बिथांमोनखौ जर'खायै भारतनि क्रिकेटआव रुजुजायै बिहोमा होनायजों लोगोसेनो गोख्रों दैदेननायनि गेजेरजों मुलुगनां गेलेमु मानसावगारियाव भारतखौ मोनसे गोख्रों सिनायथि होनायनि थाखाय बान्था होनाय जागोन। रोहितआ भारतनि हौवाफोरनि हान्जाखौ जाफुंसारै दैदेनबोदों। मोननै आईसीसी ट्रफी देरहानो हानायनि रंजानाय बिथाङा लाबोनो हादोंमोन। बिथांनि दैदेननायाव भारत हादोरा 2024 मायथाइनि T20 बुहुम कापखौ देरहादोंमोन आरो 2025 मायथाइयाव आईसीसी चेम्पियन ट्रफीखौबो मोननो हादोंमोन। दासान्दि रोहितआ हादोरनि जानानै खालि मोनसेनि फर्मेटआवल' गेलेयो। गुबुन फारसेथिं हरमनप्रीतनि दैदेननायाव भारतआ गिबि खेबनि थाखाय आईसीसी आइजोफोरनि बुहुम कापखौ देरहानो हादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।